Ambai. TWA long live. Long live. TWA long live. Long live. Buana long live. Long live. Buana long live. Long live. Kinamata long live. Long live. TWA long live. Long live. Buana betul Masaka. Masaka. Buana betul Masaka. Masaka. TWA long live. Long live. Buana betul Masaka. Masaka. Silapang Masaka. Masaka. Silapang Masaka. Masaka. Buana long live. Long live. Kinasa long live. Long live. YDA long live. Long live. TWA long live. Long live. Selain ani atau saman, ani mafani saman, norono paitli hambai, sari sarga ya pada norono coba ni coba ya perkompeten thai sawana. Kok sana ni yang buat diprama tahu ketal lo. Dopana hamza gay, tiprasa no hel kena ni ne. Tai cini ulis dopan yok sama mana ni ne. Aja gua anggo kisi sak supan. Dua no ba samu kena su bawa ni mau koka. Abu ne bagai kok sana sekarang hebat nong ni tadi bapsano kok sama rok saya tau kena kerja sini orang bisa ske beri rok asal beri naik thong selarang tam kobar kaya tong nani na apa saya beri naik thong no paksa selar aku setelah roknya suat nunggu doga piogi ne doga dam piogi dua doga piogi beri dana yoknya mai kuli beri nana yoknya tai mui piogi ni buku jadi naik berarti hei dana asal beri naik thong no maya ganar beri hai maya ganar tai mama no kha kolong mama no nai ka ke ya kong chui je khulumui tong na nang go beri no sana thake selaro asal ke maya ganar chini beri do wan chugi nai the mui kering ke selala pilik sa no ke ka tini ta mui song nai khona pa se ka ke jis pa nai song tini ka ti thang pai tha ke beri rong mang cinta ta mui song nai sal pai ke no ti poro ta mui song sar nai sari go ta mui song sar nai Pugata musong saranai, busano bahake porenai ini cinta nanggang beri roke dati no buri sirani kayu. Hingga kita musinai, ani beri badati buri sirakat. Masa beri naik tunggu sahur deh, pata rongko cine ke beres cine ka. Hei di mana? Hingga belum bicara rongko ya kena tuh joli nasi do. Hingga tak joli bagi. Sudah celarongnya saya beri rongko ya kena saya tunggu. Selang buka ham tunggu beri bising buat saya tunggu. Beri ini pano. जों फादार यासिया ग्राव खरगा हिके जों जिनि साक न जिनि बुखानो गरा खैतनिना नांनाय एक नाम्बार जों सुदु जों दफानि बागै सामु खायनायनि अंकमा बाया आ बिसिङो बाहायनो तामिनाय बाक्सा फिलिं खालांगो बा फादार हारि जिलाराव बायथानो गुबुलै थांनि मानो ए आबुनि बागै निजि साकल गरा खैतनिदि आबुसि जिनि फार्स्ट जों सामु खायना नांनाय Abani pore जों तिप्रासानि बागै जों सामु खायना लांनाय जोंनि गोबां मा बिसिङाव मुया फारि जानाय दङ थालिरनि लाइफां दानै फारि जानाय दङ आतिरावनो जों खायना लांनाय আমি কয়েকটা গল্প দিয়ে বলবো এরপরে কয়েকটা বাংলা দিয়ে বলবো সবাই তো আমার কথা বুঝতো না সরি আপনি বাগে আং তিব্রাকো বাইতি সাকো serai ke sagrana tamu male tiprasa boleh wansa ni prik ribu sago wansa kok serai ke maya hai tiba ke sakuma ko maya sakuma ro ke serai pancini tongda ya mukho ko maya serai pancini tongda ya ma to mani deporma tripura baima suma to suonge abu bagai norong sanamu tuh sini kebang ma tiprasa ro bising mairung turai maima saya tunggu kulung ke saenge bisina wa kelaye bithi wati paisai me dong aborong जों हेल्प खायना लांनाय जों दजनानि बिसिङाव जदिनि जनो 10 টাকা खायो थुमै जदिनि बनो लेखे 100 টাকা खाओ जदिनि जों याकजोके जदिनि जनो 100 টাকা के 1000 कानाय उनका आ गरै बरो जदिनि 1000 मा काके ब आबु बायनो किसि साले बजु बि थांगो उनका के अ माहायके गोबां मानसिनि बरो हस्पिटालाव तलानि माया बिथि वati paisari माया operation kotorma operation खायना थाका के दाक साकलाय दैमा थागो आबनि बागै सानामु दङो बरावनो सुबानानि बागै खानो गुवारखायमा सुबानायजों खाबाय थायो
जों बर'नो जुबामा दंखाखै जोंनोबो इसोर जुबानाय बुबागोरा सावो खाबाय हामजागैनो बर'नो जुबादि बर' जिनि दिप्रासानो जुबादि tak tamnai Bible ko bisa sawono buino subama tongkhe nungbo subama manai जों जरा तंसानि खासियागे जों मोनागो गलायनाय आगक सयनो जों जरा तंसानि खासिना नांनाय जरा तंसानि जों खासिया गागे जों मोनागो दिनवाइसा जों गलायनाय ताबो तुरु तुरु मोनागो नो जों सगै दङयो अ मोनागनि जों बाहायगे पहर फायनाय अ मोनागनि जों बाहायगे जों सालो दिनि बुसकाय सालो साल हायगे मान जों तनिनाय आबो जों ताबो बुबागरानि नेक्रिति जों खलायमानाय आबनि बागै जों बुबागरानो लगिरना नांनाय जिनि बुबागरासि जिनि फिनाय जिनि बुबागरासि जिनि भबिष्यत बिनि जों वाचुबि जों यापनि सेना नांनाय गोबां मानुगो जों दिनैहाय अमाय जिनि अहानि माने अहाल जेरखा खाय दंनाय अहानि नफा जिनि बुबागरा बलबिनि जिनि बागै चबाव अंखरि फायगा जिनि बागै जों चबाव को कागे जों जिनि भबिष्यनि बागै जिनि साकनि बागै जिनि बोसाबोतिनि बागै जों अंखरि मायादिबा खलाय मायादिबा आबनि बागै जों वान सुना नांगौ गेताय दिनि थाजिगो जिनि ताखौ सायथाका जेला रंमानसि एंकार मांगो जेला रंमानसि पान्दानो दुइ मादुनो बुरि रंनि प्रग्राम के बुरि रं दुइ दुना नांनाय आबो गायसा मास नांलायनाय सब समयनो सारि सारि व जत जायजा बिसि बा जायजा वादो जायजा गामिव गायसा नखरा सभा निखलायलायदि सब समयनो सारि सारि नखुगनि सामुगो ओंखायमानि परेव सारिगो सानजा दिगो नखरा सभा खायफुव बुरि रं पान्दा सालगि जेला रं लगी तंतुन फुरुंनि नाय नरग यांगाके खायफानो दिनि किसा खनाय किसा जों साथे साथे जों नुइ थानाय गोबां मा बुरै ताबु जे नेत्रिते दंनाय निनि इएम ओंथोन मन्त्रि साय दंनाय ओंथोन बर'बा आगि रिंयामो माइक्रोफोन काके या गलैनि दङ सुदि गुफुरना लायो हायबोला ताबु खंखा हंके साथे साथे रोङै थाका आबो फासा आबो हायनो बसा गलैनि फायो कुलुम काजा खायके ताबु सेता किसि जा कुलुम सारिसु ओंका आबोनि बागोबो नरक ताबु फास कुलुम कानाय एरपरे बिपि जाना हायके नरक तिनि किसा खाना किसा साथे साथे रोङै थानाय सानानि सिउै थानाय ओंके जों ताइबो जिनि बसकाङो जों ताइबो नायथक खालायमानाय जिनि बुरै रंनि प्रग्राम सानबोसो जोंना बुरै ओंगो सोलारं दैदुल मानायबा जिनि सोलारं जरा गोरै ओंमानि दिनबो दंनाय हटा जा जिनि बुरै रंनि प्रग्राम खायमानि दिन दंनाय आबोनि बागै जिनि बुरै रं साक्सेसफुल खायो सामु खायना बागै जायतन दिन तामनि के जिनि जों कुनु फारिया गोरै जों मुइद्रु संमानाबो साख्रि सोनामै मानो बेबाबो दिनबो गुदो खालायनै मानो ओंका हिंके जेलारं जों नायनि गथ'खै संबा हिंके जेलारं संहैनाया हिंके गोरों साबोबा जिनि बुरै रंनो गोरों खानाले आबनि बागै कुनु रोंया गोरै ट्राय खालायदि ट्राय खायगाके कुनु फानो रोंया गोरै जों रोंनाय आबनि बागै ताकिरिदि तावानादि तालासिदि जों कक सावैबो जिनि गंथाय बारान बसका साबे जिनि पिप्रा साने बसका कक साव जों साबोन गेमनाय साबला जुनाय जों दफानि बागै सामु खायदानि लासिनानि गोरै किरिना गोरै आबनि बागै सारि सारि जतनो उथान सभा खायना खलायदि तामिनि के बिशेष के जिनि अरनि नंनि दुलाय बादिनि दै दुलाय अबजार्भार ब साइकेलाखा जायनिजा बिसि पायनानि सागमा थांनाय जायनिजा बिसि बुट पास खायनानि नांनाय बुट जिनि पन्चायत बुट पास खायके जों ब्लक दखल खायनाय ब्लक दखल खायमानि परे जों बसकाङो 2023 जों सरकार गठन खायनानि आबनि बागै जतनो साखाति खाबाय खुबाय जों सामु खायना नांनाय दिनो माहिके दिनि सारि सारगोजा जरा दिनि माइ दै बरना जरा थनो बुबागारानो हामजांमानि बिसिते जिनि 19 दफाना हामजांमानि बिसिते दिनो अर मा दंगो खयसिबन साफानो गुदुं खायमाका अ जागाव हिसाब खायनांगे 200 जना गासा गासैला गावानो आबनि बागै हामबाय बायख्लाया नरनो तामनि हिंके नर गाहाम खायै रिसिट खायसमाबाय ताय साक थारै नर दिनैहाय दिनो जे बुबागारा साकालाय मानि मतेनो नर अनियमनो पाराय मानि बागै ताय बसकाङो डिस्ट्रिक्टनि नंनि अजुलाय बानि उना डिस्ट्रिक्टनि प्रग्राम नारेदि 27 तारिखो जिनि बुबागारा सागा 12टा डिस्ट्रिक्ट 27 तारिखनि बिसिङाव मा पायदेनाय अ 27 तारिखो आ सालसानि दिनो न जत जागाव खलायजानाय ताय जिनि 44टा ब्लक बाहायनो
তিনি 16 আগস্ট তাই খানা 17 আগস্ট ni bisingo mapai denai abuni bagai jotoro bubagrani kokhna oi bubagra dagimani bising pijiknai tini je olis namani buri rongi bubagra sawo olis tamni bagina bubagrani je chukyang tongma jaba bubagrani je chayang tongmani jagawo sabo sabo bo buma botol bo burui bo nukhungni bo parani bo bisini bono samo khainani chubakha bono fil khainani chubakha bono sohjogitari ka phandekha a boroni bumu siuinanani bagai buskango जों बिदा सबानि परेवबो सुबिदार असुबिदार नायमानानि बागै आबनि बागै बतिनि अलनिसनो सानो आबनि बागै जोंनि बुकक संना बिसेसके सानानो जोङो दिनि जे अर फाइ तनाय जतनि सृदि तामनि जे दिनि जे अ फाइ रंनिले लिस कागालाखा बेलायनो दुखित तामुमाले थानाय पुरो जों program खायफोरले बेलायनो बुरै गोबांमा किन्तु दिनि जे नांगौमानि दिनोखे बुरै कम बुमुं रक गोबांमा गोरै इंलायखा Oke, bisa sekejap bijonari bumung dengan nangai, abang kacini rajo sorbilon nangai, central committee ni, kobomong ni bising tu, cini bubakera dagi mong ni bising tu, apro cini bubakera samong numong tongthai, tai bas bara, mini gari bara, jauh cini bubakera manage kene bubakera renang ni saja, abang ni bagai bijon aja sekepalo, thana ni bagai lima bodoh, bubakera. Tay bay sa to, joto na palke, sabu bubakera lang hamza, joto yakti sanay, bubakera! Tapos si korang toro. Salo phay kami jagaw phay sa saro na tasi buba botolo nga, buma botolo. Abun bagay hambay, oma hekilo jung korang toro na nanay, oma hekilo jung bubakera na phandu na nanay, buskan 2013 so phanchani mari punong na chini bubakera no. Abun bago ko phaja phayi samane lang oro pay sinay, bubakera ayung lokon, tipramo ta ayung lokon, tay oro julay baro tong ay chini buma botolo joto na ay